हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दिनैनि ब्लगा जालायगोन दुब्लिनि सायाव एसे दुब्लिनि सायावहाय दिनैनि ब्लगखौ जागायनोसै आरो लोगोफोर नोंथांमोनखौ नायलांबाय थानो थाखाय खावलायबाय आरो एसे दुब्लियावहाय ओंखारनाया जाथ'वाखैमोन मानोना जोंना बिराद दैबाना आरो बिराद दैबानानि थाखाय माने दुब्लिनि खामानिखौनो मावनो हायाखै आरो बे दुब्लिनि खामानिया थारमाने एकदम दै थायोब्ला माने जाया आरोना दै थायोबा बेयाव माइ गायनो हाया ओंखायनो बिराद दै बानाया जोंखौ नाख्रेबलांबाय नालाय ओंखायनो माने दिनैसिम जोंहा माने माइखौनो गायखांनो हायाखै ओंखायनो दिनैनि ब्लगखौ माने दुब्लिनि सायावनो नोंथांमोन एसे दिन्थिनो होनना सानबाय आरो ना लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला एसे लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ एसे अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर फैदो बिदिब्ला आंजों बै दुब्लियाव एसे रौनिफोरखौ नायहैनोसै आरो लाबाय नै थफ्लासे साहा आरो गायनो होदो सानैसो रौनिफोरखौ माइ आरो नै थफ्लासे साहा बेयाव माबा माबि लादों आरो एसे साहाबो लाबाय बिथिं एसे दावखोलांनोसै होननानै सानदों दुब्लियावहाय ओंखायनो नायलांबाय थानो थाखाय खावलाय आरो माने जोंनि रुजुनायाव गुबुननियाथ' एकदम गायखांजोबखाबाय जानो हागौ दायो माने गुबुन जायगाथिं जोंनि खाथि खालानि गुबुन दुब्लिफ्रावहाय गायनो गोनाङानो गैला जानो हागौ आरो जोंनिया दासिमबो माने गायनायानो जोबाखै फुनायानो जोबाखै खामानियानो जोबाखै दुब्लिनि जेबो खामानियानो आगबारिनो हायाखै सिगांनो हायाखै जेबो दावगालांनो हायाखै माने बिराद दैबाना आरोना बिराद दैबाना एकदम दैबानाजों माने माइ खोथिया सेस जाजोब्बायमोन ओंखायनो दिनैसिम माने दैबानानिफ्राय उदां जानो हायाखै आरो दासिमबो गायखांनो हायाखै नै ओइ रौनिफोरनि खाथियाव थांगोन आङो दसे उनावहाय आरो दिनैसो एसे गायनो होननानै सानदों गायनो लागायनानै होदों आरो नै एसे दावखोलांनोसै आरोना बिथिं दुब्लियाव ओंखारनायनि सिगाङावनो माने दोंसे मेथाइखौ रोजाबना लाग्रोनोसै आरो मावनो दांनो हागौ दे आं अनजालि हाल खदालखौबो आं हागौ दे सोरखारि साख्रि गैयाब्लाबो बेजोंनो जाहोगोन आरो नै नायदो बिराद दैबाना आरोना एकदम तामाम दै आरोना नै तामाम दै बेयावलाय मा माइ गायनोसै नै बेयाव माबायदि माइ गायनो हागोन नङा होमबा लोगोफोर बेयावलाय माबायदि माइ गायनो हागोन बेसे गोथौ बेवहाय एकदम जानाय नङा दायो गायनो हानाय नङा बेवहाय बेखौ आगष्ट मासावसो गायनो हासिगोन आरोना लैथो बादि जायगायावलाय लैथो बादि दुब्लियावलाय बोरैथो माइ गायनो हानो नङा होमबा नै सोरबा गायबाय एसे आरो बे मोनसेया बिराद गोथौ जानाय नङा आरो बैथिं सानैसो रौनिफोराहाय गायगासिनो दङ आरो जानाय नङा बिराद दैबाना जायो बोसोरफ्रोमबो बेवहाय आरो बे दैबानानि थाखाय माने माइ गायब्लाबो जेबो मुलाम्फा गैला आरोना आजिखालि माने जेबो लाब गैला दैबानानि थाखाय माइयानो जानो नागिरा आगोलनि दिनाव खोब माइ जायोमोन नाथाय आजिखालि दै थांनाय लामाबो गैला बिराद मानसि दुमसि बांबाय नालाय न'खरफ्राबो बांबाय गामियाव आरो बिराद माने दै थांनाय लामाफ्राहाय बन्द' जाजोब्बाय ओंखायनो माने दै थांनाय लामा गैला नालाय ओंखायनो माने आजिखालि बे जायगायाव बेफोर दुब्लियावहाय माइ गायनाया बिराद तान जादों आरोना लोगोफोर दायोथ' माइनि दामाबो गोबां दाम बारिबाय आरो माइरंआबो 40 थाखा जाबाय माहाजोनफ्रासो मोनजागोन दुखियाफ्रा नायना थानांसिगोन उखैनानै थैनांगोन जों बायदिया बिराद दाम जाबाय माइरं दामा 40 थाखा जाबाय 40 थाखा आरो दुखियाफ्रा बोरैथो सोलिनो हासिगोन साख्रिआवला मानसिफ्रासो सोलिना आराम जायो थाखा फैसानि आंखाल गैया जोंनिया खिन्थु एकदम आंखालानो आंखाल आगोलनि दिनावनो बर' बोराइ माहाजोनफोरावनो गोबां माने बेफोरबायदि बेफोरबायदि हा हु गोबां दङमोननो आरो बिराद हा हु दङमोननो बर' बोराइफोरनावहाय
आरो अब्ला जेनिबो आंखाल गैयामोन बर'फोरनावबो गोबां दुब्लि दङमोन गोबां हा हु दङमोन माने न'खरसेयावनो 30 बिगा 20 बिगा बेफोरबायदि हा दङमोन आरोना नाथाय आजिखालि गैला न'खरसेनावहा बेफोरबायदि जेबो माने हा हु गैला माने हा हुफ्रा राननानै बिदा फंबाय राननानै माने खमिजोब्बाय गैलानो आजिखालि ओंखायनो माने बे जुगाव सोलिनायानो टान जादों आरो जिरायना ला नोंसोरो जिरायना ला लाइन जादो बयबो खेबसे फट' दिखांनि आङो ओइ रौनिफोर रेडि ओइ रौनिफोर रेडि फट' दिखांसै पुस जाय जेरै हायो पुस हो टाइटानिकनि पस्टखौ हो टाइटानिक जाहाजाव उथिनानै जे बे पस्ट होयो नङा देनाय सोर रोङो बिदिखौ सोर रोंगोन टाइटानिक जाहाजनि बै पस्टखौ होनाय रोङोना रोङा नोंसोरो ओरै खालाम ओरै खालाम नै बे जोंहानि मादै बे जोंहानि आबै बे जोंहानि आयं बे जोंहानि आनै बे जोंहानि बाजै बे जोंहानि बावहारि बे जोंहानि गोबां मानसिफोरखौ माने माइ गायनो थाखाय लिंनानै लाना फैदो आरोना एकदम आगोलनि दिनावनो बिराद सावरि खुङोमोननो बर' माहाजोनफोराहै एकदम दाहोना रुवाथि लानानै माने गोबां सावरि खुङोमोननो आजिखालि जेबो गैला गोदोआव दङमोन बर'नाव बाख्रिया गंथाम ससे नाथाय आजिखालि जेबो गैला बर'नाव न'आव मावजि मासेबो गैला आगोलाव दङमोन बाख्रिया गंथाम ससे आजिखालि गैला बर'नाव मावजि मासे आरो लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे सल' खोन्थागोन ना आगोलनि दिननि मोनसे सल' खोन्थागोन बोराय आगोलनि दिननि माहाजोनफोरनि माने मोनसे बिराद मोजां खोनाथाव सल' आरोना लोगोफोर माने आगोलनि दिननि बोराय बर' माहाजोन बोरायफोरनि मोनसे ओरैबायदि सल' बायदि आरोना रोमै खोनानाय सल' बायदि बे खोथाखौ आं नोंथांमोननि सेराव एसे बुंनि आरोना लोगोफोर आगोलनि दिनाव बै हारसा बै माबा माबि मण्डल बोरायफोराहाय मण्डल अफिसारफोराहाय थारमाने बर' बोरायफोरखौनो मा बुङोमोन बर' माहाजोनफोरखौ मा बुङोमोन मिथिबायना बिदि होननानै बुङोमोन आरोना मण्डल अफिसारफोरा ओइ माहाजन आपनार नामर এই 50 बिगा दागটো लिखि दिও आरो होननानै बुङोमोन आरोना अब्लानिया मा खालामोमोन बर' माहाजोनफ्रा এই নালাগে 50 बिगा दाग হলেও নালাগে মোক 100 बिगा दाग হলেও নালাগে মানে মই খাজনা দিবা নৰিম নহয় খাজনা দিবা নৰিম बेबायदि होननानै बुङोमोन लोगोफोर बर' माहाजोन बर' बोराय बै माहाजोन दाहोना रुवाथिजों ग्रोम रायजो जाबोनाय बर' बोरायफ्रानो बिदि बुङोमोननो 50 बिगा दागखौ लिरना होनो नागिरबा नालागे माहाजोन सार नालागे মই খাজনা দিবা নৰিম নহয় মই খাजना दिबा नरिम बिदि होनना बुङोमोन लोगोफोर बेफोरबायदि खोथाखौ जोङो रोमै खोनानो मोनो आरो नंगौबो जानो हागौ थारैनो बेफोरबायदि जादोंमोनबो खोमा आगोलावनो बर'फोरना गोबां माहाजोन मानसि दङमोन धोनि 30 बिगा 40 बिगा हा थानाय बिराद माहाजोन दङमोन आरो दाहोना रुवाथि एकदम गोबां दङमोन गुबुनखौ बुंनो थाङा जोंनि मानसि जोंहानि बिमा बिफाफोरानो बेफोरबायदिमोन माने मा होननानै बुङो गोबां दाहोना रुवाथि लानानै गोबां खामानि मावोमोन दुब्लिनि बे माइ गायनाय खोथिया फुनाय बायदि खामानि मावोमोन नाथाय दायो जेबो गैला दायो न'खराव मावजि मासेबो गैला बुंनो थाङोबा बेफोरबायदि जाबाय आरोना लोगोफोर दा बै बर' बोराय माहाजोनफोरनि खोथाफ्रा बेफोरबायदिमोन आरोना 50 बिगा दाग लिरना होनो नागिरबा लायामोननो नाथाय आजिखालि हा हु जेबोआनो गैला आरोना बेफोरबायदि दुखुनि खोथा बेफोरो ना दानि जुगाव बिराद माने मा जाबाय सुबुं अनजिमा बांबाय मोखांफोरखौनो एसे नायदो आबाद मावग्रा गोदान जुगनि रुज जागासिनो दङ खैनाफोर बावहारि आबै आयं मादै आगै आनै बेफोर गासिबो बाजै जोबथायावहा आरो सासे दङ नै मालिकिनि लोगोफोर दै बानानि थाखाय दिनैसो एसे गायदो दै दै बानानि थाखायनो जेबो खामानिखौनो आवगायनो हायाखै गुबुननिया जोबनानै हाल जांख्रा जाबायनो खोमा हांसोजों सावरि नाथाय जोंहानिया नै हाल जांख्रा जायाखै सावरिबो जायाखै आरो गोबां दङसो गायनो फुनो
आदसा बारो थाइबानि लारु बाजैयानो बुंनाय खै बिगा हा गायबाय देग्लाय 6 बिघा 6 बिघाल' 6 लाखसो जागोन ना हा आरो दंबावो 5 बिघा आरो 5 बिघा दङ 11 बिघा आरो ओमफ्राय दा मानसि मोना जादों ना माइ गायनो मानसि मोना जादों ना बेनिखायनो माने गोबाव जादों आरो ना बिदिबा फोजोबगोन आरो गायनो समबारै फोजोबगोन ना आदसा आदसा माजों माने हांसोजों खुमब्रा खुमब्रा बरिया जागोनलै हाल जांख्राया थांगोन बिदिबा लिंखाबाय आंखो जागोन दे जागोन सान्दुङाबो दुंबोनो हमबाय आरो रौनिफ्राबो एसे मेंनाय जाबोनो हमबोबाय नै आरो दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला एसे लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ अननानै एसे साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों